खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय आंनि बे दैमारि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो थौ नाङाखै आन्दाज मोनखायो ना आंखौ नै ना सारदों जोंहा फुंनि राजामोना फुङावनो थाङोनो स्कुलाव हमहैनो नै राजा सासेया फिथा एरदों नामा राजा फिथा एरदों एवदो नैबे थाखो नामा ओंखारग्राया जि गोथौखा मादि ओंखारलांखोथाय इथिं दं हांसोआ गाखोजोब्बाय माथो ना मानसि ओंखारनाय लोगो हांसो सारनायानो जाथारासै राजा एरना होलाय दसे एरना नाङासैनो दे मा ना बेयो बाबा र' माथो दाख्लै जानायानो रौसो नांनांगौमोन दा कमल काट ना मा होनो लाबोदो आदा नै बाबाया सारबावबाय आरो मोनखाबायमोन राजाया बोरैबा गालिननानै आखाइनिफ्राय गलांफिनबाय नालाय ओमफ्राय गैला आरो ना गिदिरा ओमफ्राय दायो सारफिनबाय आखाइया फिस्ला जायो मालाबा मोनफिनना मोनफिना नायनोसै सारगासिनो आरो जायखिजाया बाबाया नै दाथ' मोनथ'वाखैनो मोनगोन ना मोनलाथाय ना गिदिरखौनो मोनखानाय गलांफिनबाय नालाय बाल्थिं लायखा राजा मोननोबो हानाय गिदिरखौ बाल्थिं फिसाखौ दै गैयिखौ ना फिथिख्रि गिदिर लाना इखौ लायनोखौ गैला बिदि थांबायदां मा राजा जिखौ दोनबावलायबाय ओइथिं दं गोजाननिफ्राय सारहर एसे कमल काट नांबाबो जागौमोनथ' आरो नांबाय खेननै नांखाबाय जेयावनो नाया गिगुलायबायदां नांबावबाय बाबा लाबोदो गलांफिननाय नंला फिसा नांजोबबाय मेंखाबायो आरो दानि हमजाफ्रामबाय थान्दानो जि फुङावनो ना हमबाय जोंहा नै मोनखाबायबो दहाय खेनसे मोनबायमोन आरो ना गलांफिनजाबाय मासि गिदिर नामा मावजियाबो माबायो रलाय राजा फिथा एरगासिनो जोंहा आं दसे माबा सालायनायाव दे एरलाय राजा जि गुफुरखा नायानो
नै नाया जा गिदिरखा जोंहा खौलाय खर' आयो खाथायानो गैया दै हाथाय गैया आइ सिल दे जाद' फिथिया साहा लोंबाय नै दायो बे साइन लांबाय नाखौ मा जादों रोजा फिथा सैमानो मोनसे हर मा होदोंब्रा होननाय जादों आरो लाव लेमगासिनो आंबो लेमसै आरो दायो डाइरेक्ट हास'खा नाखौ होबा मानो रिजि हादों दे नै बाबाया ना सायगासिनो आरो गिटा थांबायलै हानाया गिटा थांबाय ना सिलिंबाय सिलिंबारबाय मोजाङानो iya karbet mati saja Aku naik naik deh. Udah ada kuat cara deh. Simpel deh sih ada. Kau sama cari nama? Masa ke? Antini. Nah, raja baba musuh kain nak gitu, musuh karlak ini jig gejan. Jika apa saja? Raja nang mau makan nak gitu apa? Mau kain nak gitu. Musuh kain nak gitu, nih, baba ya. Di sana.
सानाय नै जौबाय एसे मोसौ माबाखौसो जादों बे गयखौसो जिगाबखौसो जासिगोन होनबा सैमायाबो खारबोबाय नै जोंहानि गय बारिया अर सुबाय आरो ओंख्रि संसै आं दायो नाखौ हरबाय आरो सारायाव ओमफ्राय एवनो लाहांबाय आरो आं दायो एवगासिनो बाल्थिङाव सुना दोनखाबायमोन ओंख्रिखौ हरनोसै आरो नाखौ दा उनाव होगोन नालाय ओंख्रिखौ मोजां एवनानै दै होनानै लाग्रोनोसै नै नाया एवखांबाय आरो दायो ओंख्रिया संसै
राजाजोंनो गेब्लेलायसै मा गथा गथा जानो माबे खाथियाव थाफैना नों सोर जानाया मानसिया खाथियाव जाफै दाना देखायलाय दाना देखायफैलाय ओइ खामलाय फिसाखौ लानानै नै राजाजों बाबाजों मालाय बेरायना फैखांबाय साइकेलजों गावसोरथ' बिलाय दै मा दै नै दै होबाय आरो दायो ओंख्रिखौ दसे गोदौथोंसै खोबना होनोसै ओमफ्राय दसे गोदौखांबाथाय ना होनोसै आरो नै ओंख्रिया गोदौगासिनो दायो गोदौगासिनो ओमफ्राय नाखौ होनोसै आरो नै दायो नाखौ होखांबाय आरो दायो एरगासिनो आङो ओंख्रिया गोदौगासिनो आरो दायो नै राजाया गेलेगासिनो बिथिं बिबौजों हा नै दायो दुन्दिया हरबाय आरो ओंख्रिया गोथाव जानायनि मोनबायबो लोगोफोर खांसेबो दसथानानै आलुआबो रुइखाबाय एसे एसे नाफ्लेना होबानो जाबाय बांद्राय होखायाखै आलुखौ आलुखौ बासिनासो नाफ्लेना होनि र' गोथाव जानायनि दायो ओंख्रिखौ खांबाय आरो ना लाजा आंखौ डिस्टार्ब खालामना दा ओंखाम जाबाय जोंहा दे साद' दे गोथाव नंगौना नङा ओंख्रिया आं संनाया गोथाव नै बे आबौखौ जानो नै बेयो आलु बयलार मैया हरनि ओंख्रिमोन ओमफ्राय नै बेयो लाव आलु माबाया बयलारा मैया हरनिया राजा दैखौ गारगोनसै बियो दा जागोन होननायखौ आलुखौसो जायो बेबो ओंखामखौ मावजिनो हरनि मावजि फिसायानो जायाखैनो दङ फैदों दासो बेलाय मानै ओरैनो थांजोब्बाय ओरैनो मावजि फिसाया जि बुरजाखा मानै गोसोम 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 गोजा जाहानि मावजि फिसाया नै बेबायदिनो ना आइया जुमायखौ संनो नागिरबाय आरो गैथारा एसेल' संदों मागोआव दाना बारा लोंलाना मानसिफ्रा मागो बोथोरबाबो मागो फोरबोबाबो जुमाय मोदोमबायहाय मोनामबायसो
खादासिन आरो खादासे नुबाय नै मा होनदों राजाया पाकाय पकय गोलैगोनहाय जुमाय संबाथाय थालिर बिलाइयाव दोननांगौ आरो होमबाना मोजां जायो नायै एफा एसेल' ओमफ्राय एमावखौ बेसेबां बुरजा होखो एमाव थाइनै गाहाम होबाय फेखाबायहाय होनबा एसे लोंबानो बेखौ जारे हाब्बाय थालिर बिलाइ ओमफ्राय होनलाय दे बिदि रायलायला बाव रायलायलाय दे गाव गोसोबाल' रायलायो आरोहाय नैथिं लानाय आनन्थि आइजा मानसियानो नै बिदैया जुमाय बिदैया नै नै जुमाय बिदैखौ सोबा बाबा इखौ दाङा जुमा नै खख्लिं बुख्रेबदों जोंहा खख्लिं गोरान आरो फोरानना दोननाय बुस्रिखांबाय मोननैसोल' दंसै ओमफ्राय नै बासिगासिनो आरो नै राजायाबो जिनो दाबो बासिफागासिनो नों मा लादों बाबा कक्लिं हा ककिं लादों हा नों ककिं लादों हा कक्लिं लादों बाबा Mắm ra vậy. Mắm ra vậy. Mang siapa? Nana. Toton. Hah? Toton. Mana? Tunggu. Tunggu nih, ayo aku bah. Nung jabai dong. Tao không ăn được nướng chả bánh nồng ngon này, hả? Đây nào bảo với chú bôn xin được vậy này, này hàng chả gì cứ xâm khải, này, này bà bôn xin gas nè rồi, mang cái này pita sao nông cô na, video có biết khi nào đến thành sẽ là cái bye bye.